गासै नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिनायजों लोगोसेयैनो नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम माखासे रादाब लानानै फैदों। गिबि रादाबावनो दङ आसामनि गवालपारा जिल्लानि दुगनैयाव सासे बर' सेंग्रानि थैनाया बयखौबो दुखुजों लोगोसेयैनो रागा जोंखांहोदोंमोन। बे जाथाया थांनाय 3 मे 2024 मायथाइयाव मोनसे हारिमुआरि हाबाफारिनिफ्राय फैफिनबाय थानाय समाव सानै लाइमोन सिख्लाफोरखौ साथाम सुबुङा हानजा जिनाहारि खालामनायनि उनाव जादोंमोन होननानै मिथिनाय जादों। दायनिगिरिफोरा हिन्जावसाफोरखौ लामानि सेराव गारना थांदोंमोन, जायनि जाहोनाव भुगिनांनाय नखरफोरा पुलिस गसर थिसनदोंमोन। गाहाय दायनिगिरि डन तालुकदारखौ खानाय जादोंमोन। फारसेथिं गुबुन सानै सन्देह गोनां सुबुंफोरा गिबियाव हमजानायनिफ्राय खारखोमादोंमोन। नाथाय थांनाय 5 मेनि मोनायाव जेब्ला भिलेज डिफेन्स पार्टी जों सोमोन्दो थानाय मोनसे हानजाया डन तालुकदारनि नखरखौ गावसोरनि न'आव सोंनाय फिननाय खालामनो नाजादोंमोन, बै दाङाबाजिनि जाहोनाव सा 6 सुबुंफोरा जोखोम जायो, जेराव हिरण्मय काकलारिया गोब्राबै जखम जादोंमोन। थाबैनो देहा फाहामसालियाव लांनायनि उनावबो गुवाहाटीआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा 17 मे खालारखालि रुंसारि जानांदोंमोन। हिरण्मय थैनायनि उनाव पुलिसआ डन तालुकदारनि बिगुमै आरो बिनानावखौ बुथारनायनि दायाव खादों होननानै मिथिनाय जादों आरो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआ बेफोर दायजों लोब्बा थानाय साफ्रोमखौबो गोख्रों साजा होनो थाखाय खावलायदों। नैथि रादाब, इराननि हादोरगिरि इब्राहिम राइसिया गोबां घन्टानिफ्राय गोमानानै दङ। मोनथिनाय बादियैब्ला बिथांनि हेलिकप्टारा रबिबाराव जाब्रबथाय जादोंमोन। बिथांजों लोगोसेनो गुबुन हादोरारि मन्थ्रि हुसेन आमिर अब्दुल्लायाबो दङमोन। इराननि रायजोआरि खौरां बिजोंनि बादिब्ला बिथांनि जाब्रबथाया आजारबाइजाननि सिमानि जोबोद खाथियाव जादोंमोन होननानै मिथिनाय जादों। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला रायसिया आजारबाइजाननि सिमायाव मोनसे बान्दो बेखेवनानै फैफिनगासिनो दङमोन। इराननि नखर मन्थ्रिया बुंदोंमोन दि जाब्रबथायनि उनाव हादरगिरि इब्राहिम रायसिनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। गाज्रि बोथोरनि थाखाय रैखाथि हानजाया जाथाय जायगायाव सौहैनो हायाखै। IRNA नि रिपर्ट बादिब्ला इरानाव खुवा, अखा आरो गुसुनि थाखाय हेलिकप्टारनि गेजेरजों रैखाथि हाबाफारिखौ मावफुंनाया फ्राय गोब्राब जागासिनो दङ। दा जाब्रबथाय जानाय जायगायावहाय 20 निफ्राय लानानै 40 हानजाफोरखौ दैथायहरनाय जादों। बेयाव इराननि जुनिया गोहो IRGC नि सोद्रोमाफोरजों लोगोसे रेन्जार्सफोरबो दंफायो। बिसोरनाव ड्र'नबो दङ आरो नायबिजिरनायनि थाखाय सैमाफोरखौबो हगारदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ ससियेल मिडियायाव फोसावनाय मोनसे खौराङाव बुंदोंमोन दि आं इराननि हादोरगिरि रायसिनि हेलिकप्टार जाब्रबथायनि खौरांखौ लानानै जिंगा सिगासिनो दङ। आं बिथांनि मोजां सावस्रि हास्थायदों। बे गोब्राब समाव जों इरानजों गसंफादों होननानै बिथाङा बुंदोंमोन। गिबियाव नोंथांमोना मानसावगारियाव रायसिनि हेलिकप्टारनि जाब्रबथायनि थावनिखौ नायलायदो एसे अननानै। थामथि रादाब, भारतनि बिसायख'थि आय'गआ 20 मे समबारनिफ्राय जागायजेननाय ल'कसभा बिसायख'थिनि 5थि खोन्दोनि थाखाय साखाफारा जाबाय। 8 रायजो आरो जुथाइ हायुं आवथानि मोन 49 संसदारि बियाबफोराव बिसायख'थि थि खालामनाय जादों। दिनैनि जानो गोनां मोन 8 रायजो आरो जुथाइ हायुं आवथाफोरा जाबाय बिहार, जम्मु काश्मीर, लादाख, झारखन्ड, महाराष्ट्र, ओडिशा, उत्तर प्रदेश आरो सोनाब बेंगल। ओडिशा आयेन आफादनि मोन 35 आयेन आफाद बियाबफोरनि थाखायबो दिनै बिसायख'थि जागोन। ब्रैथि रादाब, भारतारि बोथोर बिगियान बिफानआ 18 मेनिफ्राय जागायजेननाय फैगौ सानबानि थाखाय आसाम आरो सा-सानजानि गुबुन बाहागोफोरनि थाखाय गोमो सांग्रांथि रादाब फोसावदों। रायजोआव जोबोद गुदुं आरो सिदोब थासारि जागोन, जेराव रोजा अखा हानायनि आसा दं होननानै बिथांमोना फोरमायथिदों। आसामनि अनगायैबो सा-सोनाब भारत आरो बिहार आरो मेघालयआव नारें गाबनि सांग्रांथि रादाब फोसावनाय जादों मानोना गिख्रंथाव दुंहाव थासारि जानो हागौ होनना साननाय जादों। बिनि अनगायैबो IMDआ फोरमायदों दि सानजा आरो गेजेर भारतआवबो दुंहाव थासारि जागायजेननायनि आसा दं होननानै। बे गोब्राब बोथोरनि समाव सुबुंफोरखौ रैखाथियै थानो थाखाय गोनांथार सांग्रांथि लानो थिननाय जादों बिथांमोना। बाथि रादाब, क'क्राझाराव टिबि बेरामनि सन्देरनाया गोख्रैयै बांगासिनो दङ होननानै मिथिनाय जादों। गासै 1176 बेमारिफोरा क'क्राझार जिल्लानि सिङाव फाहामथाय लागासिनो दङ, जायनि गेजेराव 1142 बेमारिफोरा क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सुबुं देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। टिबिनि नारसिनथाय मुलिफोरनि आंखालनि जाहोनाव डक्टरफोरा बेमारिफोरखौ फाहामनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेखौ बुंनाय जादों दि थांनाय 6 दाननिफ्राय मुलिफोरनि जागायनाया बाङाइ जाबोगासिनो दङ। RNB सिभिल देहा फाहामसालिनि डक्टरा रायजोनि सावस्रि बिफानखौ गोनांथार मुलिफोराव
थाबैनो जागायनो थाखाय खावलायदों। बेखौ मिन्थिनो मोननाय जादों दि मोनथामल' कम्पानिफोरा बेफोर मुलिफोरखौबो बानायो होननानै। द'थि रादाब आसामनि बङाइगाव जिल्लायाव सासे लाइमोना दुखुनांथावै मोब्लिब बोगथाबजानानै जिउ गोमायो आरो गुबुन साब्रैया गोब्राब थासारियाव गोग्लैदोंमोन होननानै मिथिनाय जादों। रिपर्टआव बुंनाय जादों दि बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला सुबुंफोरा बङाइगावनि जगिफायाव मोनसे टावार लाइननि मोब्लिबारि थारजों सोमोन्दोआव फैदोंमोन। जिउ गोमानाय सेंग्राखौ जगिफानि सतफारानि थागिरि जहिरुल इस्लाम होनना सिनायथि होदों। गुबुन फारसेथिं जोखोम जानाय सुबुंफोरखौ शफिकुल इस्लाम, ममिनुल इस्लाम, अकिदुल इस्लाम आरो महिनुर इस्लाम होनना सिनायथि होदों। खौरां मोननाय बायदिब्ला जोखोम जानायफोरखौ गोब्राब थासारियाव गवालपारा सलेस देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। स्निथि रादाब आफगानिस्ताननि गुबुन बाहागोफोराव दैबानाया खमैबो 50 सुबुंफोरनि जिउ खहा खालामदों। मावख'आरिफोरा बुङो दि गिख्रंथाव अखा हानायनि जाहोनाव दैनि थाखोआ हरखाबै बांदोंमोन आरो गोबां सुबुंफोरा गोमानायजों लोगोसे रोजा रोजा जिब जुनारफोरखौ फोथैदों होननानै बुंनाय जादों। बेजों लोगोसेनो 2000नि बांसिन न'फोरा सिलिंखार जाबाय। अखाया आबादखौ खहा खालामदों। थांनाय सप्तायाव दैबानाया साहा आफगानिस्तानाव खहा खालामदोंमोन, जेराव सा 300निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन। दाइनथि रादाब भारत आरो रासियानि गेजेराव भिजा गैयै दावबायनाया मोगथां महराव जानो थांगासिनो दङ। मोन्नैबो हादरा फैगोन जुनआव मोनसे गेजेरारि गोरोबथानि सायाव सावरायनाय खालामनो साखाफारा जागासिनो दङ। बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जादों भिजा गैयै हान्जा दावबायारि सोलाय-सोल'नि गेजेरजों दावबायथाय सोमोन्दोखौ बांहोनाय। गुथि रादाब गुवाहाटीआ नर्थ इस्ट बिल्ड इन उड एक्सप'खौ 2024 मायथाइनि थामथि बिसान खुंनो थाखाय साखाफारा जागासिनो दङ। बे हाबाफारिया 15 निफ्राय 17 नबेम्बर 2024 मायथाइसिम सुरुजाय स्टेडियामाव जागोन। जिथि रादाब 70 अल कामरुप एक्वाटिक चेम्पियनशिपआ 26 मेआव सुरुसाजाय स्पर्ट्स कमप्लेक्सनि सिङाव थानाय जाकिर हुसेन एक्वाटिक कमप्लेक्सआव खुंजागोन। मोनथिनाय जादों दि बे बादायलायनायाव जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फ्राय 300 सानस्रिग्राफोरा बाहागो लागोन होनना मिजिंथिनाय जादों। बे जथुम्मायाव गासै 88 सानस्रिनाय आरो 28 डाइभिं हाबाफारिफोर जागोन। जिसे रादाब स्पेनआ भारतनिफ्राय इजराइलसिम बेरफ्रुग्रा बेसाद लाबोनाय जाहाजखौ गावनि जाहाज गाथोनाव थाथ'नो गनायथि होनो राजि जायाखै। डेनमार्कनि फ्लेगशिप चेन्नाइनिफ्राय इजराइलनि हाइफा रुंमा गाथोनसिम थांगासिनो दंमोन। स्पेननि बायजोआरि मन्थ्रि जस मैनुएल आलभारेजआ नेवसिनायखौ रोखा खालामनानै बुंदोंमोन दि गेजेर सानजायाव बांसिन हाथियारनि गोनांथि गैया आरो ओनसोलाव गोजोननि गोनांथि दङ। बिथाङा जाहाजनि सोमोन्दै आरोबाव गुवारै फोरमायनो राजि जायाखै होननानै जोङो मिथिनाय जादों। दिनैनि थाखाय बेखिनिसिमानोसै। गोजोनथोंसै बयनिसिमबो।